নগদ জানাই হাজার হাজার স্বাগতম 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 নগদ জানাই হাজার হাজার স্বাগতম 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 বাগরা লং লিভ YTF লং লিভ CWF লং লিভ বিজেপি জাকার ফেরেন্সিং খাবাই খুবাই লামসুগু বিজেপি জাকার ফেরেন্সিং খাবাই খুবাই লামসুগু বাগরা কি হামবাই আচ্ছা তাকু থাंनाय बार तो नों प्रथम तिप्रामता खायमोन नुजा कचा माजी नों जों बीजेपी थांमोनुका तिनि हायनो हाय तेवसा तमान बय जों तिप्रामता किफिल फायका आंगे थांनाया बीजेपी माबा सामने कारनखा कोनो मुंसानि बगैया बरबे आं किसिसा बरसिनि साकावो फिल्मलका ओ फिल्म माने कौनो आं किसिसा बुइनि कबे थांबे बाजामसे हायफा आं आनि पारानि जे कायसा कायनि बाजानाय रना जों सालायनो थांजा समाय तांकिते जों तांबैनो थांनायका जों उयाकला देखायं फाब्ला जों बुथके जों बीजेपी एरिया जों तिप्रामु थागर लायहैयो जों कब जालायनो थांनाजा हायफा जों किसिसा जोंनि जे बरावबाय साजोबनानै फिसिखौ जों फिल्मजों माने फानांगौना जोंनि डिमान्ड मोसाबाय जों बरावबाय साजोबो उन्दु उनफिनायनि बिजाथां गावखोनानै हायफा आंनि बोखागाव अनेक के दंथ'यो आं हायबाय मुंसाबो गावसाबोया बरावबाय आं दावो हायनो हाय बेबायसा नानै थाङो आं बाजा फैगा दायानि लगे बे थांनाय बाजन आरोबो बराव जतन फायनाय बरावबायके जों सिमाय तांफैनाय जायो बरावबाय बीजेपी के थाङो आसुना निनबो मंखलाय आंनि बुंनाया प्रस्ताब